हेलो लोगोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि आंनि बे मोनसे गोदान भिडिअआव नोंथांमोन बयखौबो बरायना लाबाय। दायो जोङो दिनै सानडेखाय मोनसे नोगोराव जोङो बाजार खालामनो थांगासिनो दङ। दायो जोङो बासजों थांगासिनो। दा बे बासजों थांबाय थानाय समाव ओरैनो आङो बे नोगोरनि लामानि साइड बेकग्राउन्डफोरखौ आं खेबनानै नोंथांमोननो एसे दिन्थिगोन। नोंथांमोना नायलांबाय था। लामानि गेजेर गेजेर आरो साखाथि फाखाथि गासैजोंबो समायना रमायना न' बिल्डिं आरो बिबार बागान नोंथांमोना नायलांबाय था। स' लोगोफोर जोङो मार्केटखौ मोनसिगोन। फाइनालि जोङो मार्केटखौ मोनबाय। मार्केटआव जोङो मोननाय लोगो लोगो आलु 5 केजि आरो सामब्राम 5 केजि लासिगोन। मानो होनना बुङोब्ला बेयाव जोङो दिनै गोजान बास गाखोनानै फैनानै बाजार खालामफैनायनि खारनानो जाहैबाय बेयाव खम दामाव मोनो। आलुआबो केजि 20 थाखा आरो सामब्रामाबो केजियाव 20 थाखा। होजों जों थानाय रुम खाथियावहाय बायोब्ला सामब्राम 40 थाखा केजि आरो आलुआबो 40 थाखा केजि। जोङो जोंनि नांगौफोरखौ जोङो लाबाय। दायो जोङो थांसिगोन। जों जोंनि नांगौफोरखौ लाजोबबाय। दायो जोङो थांसिगोन। जोङो गोबां बुस्थुफोर लाबाय। आं नोंथांमोननो दिन्थियाखिसै बेखौहाय। दायो जोङो थांसिगोन। स' लोगोफोर दिनैनि बे भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। बिदिब्ला